लोगोफोर, जोंहा फान्थाव गायबाय, 3 जाबाय बेखौ गायनाया। बेखौ जावायनायनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दाहाय फंनैसो बुंगोन जोबनायथिं। जोंहानि माइआ हाजाजोब्बाय दासान्दै। आं बावैसो सिगाङाव दिन्थिदोंमोन नोंथांमोननो खरमा आरो एरि माइ। बेखौ मोसौनो नारा लांग्राफोरानो हानानै गालांजोब्बाय। दा रोगाबायबो, नै एसे दंबाय रोगानो बेथिंजाय, गाबोनफोर जोबगोन। बै नुहुरनाय गोमोन माइआ बेबो जोंहानिनो, बेयाव 2.5 बिघा दं। बेबो एरियानो। बेखौबो दिनैनिफ्राय जाद्रायदों गांसो लांग्राफोरा। गाबोन समफोरनि गेजेरावनो जोबगोन बे 2.5 बिघायाबो, रोगाखौनोसो हाथ'नाय नंला। माने गांसोनि जोबोर आंखालथार जादों सान्दै। नाराया गुरैखायनो बेनि नाराखौ मोसौफोरा जोबोद जायो। बेफोर नुनायाबो जिंखा पटल दं, इयाव गेजेर गेजेर मोनजाबाय थायो। फान्थाव जावैनायनि आदबा जोबोद गोरलैथार। जोङो गिबियावनो हाखौ जावग्लिग्रोना लाग्रोनांगौ मिस मिसहाय। बेनि उनावहाय जोङो हायाव एम्फौनि थाखाय खायनैसो मुलि हारिनि हासार होनो गोनां जायो एसे एसे, खमैबो 100 ग्राम 100 ग्राम सुपार, 100 ग्राम इउरिया, पटास, बेनिफ्राय गोबोर गुन्दैखौ बांसिन होनो गोनां जायो। गोबोर गोराननि सावनायबा बांसिन मोजां जायो, नाथाय बेखौ मोनस्लाबाबाबो दामायना दोननाय गुन्दैयानो जायो। बेखौ हाजों मिस मिस खालामनायनि उनाव फोराननानै जोलैनो दोनखानाय फान्थाव बेगरखौ हाजों मिसायनानै बेखौ नादाम लाना होनांगौ हाखौ मोजांहाय। बेनि उनाव सायाव गरम फुथिनो थाखाय थालिर बिलाइ नङाब्ला जिगाब बेखौ जोङो जाबनो नांगोन एसे। बेनिफ्राय अखानि थाखाय जोङो बैबायदि फिसा प्लास्टिकनि न'सा बानायनो नांगोन, जाहाथे अखा बांखा हायोब्लाबो जेबो खहा जाया। बेखौ नांथारगोन। खमैबो सप्तासेसोनि उनावनो बेयो रज'खाङो। रज'खांनायनि उनाव एसे देरखाङोब्लाथाय जोङो सानि प्लास्टिकखौ बोखारना होनो गोनां जायो। उनावहाय जोङो फुलियाव दै एसे एसे सारना होनांगोन। बेनिफ्राय बार मोनोब्लानो हारसिंनो देरलाङो। खमैबो जोङो फान्थाव फुलिखौ 25-30 साननि गेजेराव गायनो हायोब्ला फुलिया जोबोर मोजां जायो, बोलो होनो हायो, थबनो देरो। बेनि उनावहाय एसे गोराद्राय जायोब्ला बेयो देरखांनो थान जायो। जेरैहाय बिब्दिनो आलौ, कबि, फुलकबि, अलकबि बायदि बायदि खिसिमनि मैगं थाइगं जावायनाया एखे रोखोमैनो जायो। जास्ट जोङो बेखौ जोथोन लानो गोनां जायो। नै बेवहायबो मैगं थिलिया जावायनो लादों। नैबे प्लट मोननैयाव दुन्दिया फोदों, जानो आन्था, जाग्रोनो आन्था। बाखि बै साइडनिफोराव फान्थाव गायजासिगोन।